Mundur, Sekretariat dan Pemerintahan Segera ambil untuk Keren karena nih. Keren nih. नेहाथारि बिथांखौ आङो फारि फारि नोंथांमोननो मिथिहोलांगोन आरो बे समाव दंफायो आंजों दंफायो लोगोसे बाथौ धोरोमनि जि फोसाबि नेहाथारि कान्थेसार बरगयारि आं नोंथांनिफ्राय आं माखासे मिथिबाय नोंथांमोना नैबे बाथौ धोरोमनि जि गोथार बाथौ सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो बा बिनि फालिनायनि ओंथिया मा? जों बर' हारिया जोबोद गोजाम हारि आरो बर' हारिनि सोदोमस्रिनि गाहाय बिथायानो जाबाय बाथौ धोरोमनिफ्रायनो बर' हारिनि जोनोमा जादों। दा बे बर' हारिनि जोनोमनिफ्रायनो साबफाबोनाय बे बाथौ धोरोमखौ जों जेब्लाबो बोसोरफ्रोमबो जयै खेबसेनो फालिनो हानाय बायदि जोङो दुलाराय बाथौ गौथुमा दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों मोनसे थांखि लानानै मागो दाननि नैथि मंगलबारखौ बाथौआरिनि गोथार सान हिसाबै गनायथि लानानै जों 1992 सननिफ्रायनो बेखौ थांखि लानानै फालिबोदों। दिनैसिम जोङो सरकारि बन्द मोननाया 27 बोसोर जाबाय। 27 बोसोराव आगान सुरबाय जोङो बे दुलाराय बाथौ गौथुमनि हांख्रायनाय बायदि खावलायनाय बायदि थांखि लानाय बायदि जोङो बर' रायजोआ बाथौ धोरोमनि बे गोथार फोरबोखौ फालिनो थाखाय जों ज' जानानै दिनैसिम 27 बोसोरसिम जों आगान सुरनानै बे बाथौ फोरबोखौ फालिबाय। नोंथांमोना नैबे बाथौ गोथार सानखौ फालिनो थाखाय फैनायनि सिगाङावनो